이 장치형. Thôi. Halo, welcome back लोगोफोर. खुलुमलायबाय दिनैबो ओमफ्राय अमानि ओमफ्राय माबा दं मा होनोमोनलाय ग्रेभि ना मा होनो ना अमा ग्रेभिजों ओमफ्राय नैबे अमा आरो बारा गैया माबा आधा केजिल' लाबोदोंमोन होनलाय जानोसैलाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामनायखौ बावनाङा दै अमा बिखा 그래도 완전 저기 एकदम डिसी ना डिसी बेखौ गोरलै गोरलै 테스티 이거 먹나? 내가 테스티 Bangga kesajaran bisa, so spicy. Ini एकदम सिम
थ' लोगोफोर जानाय जोबलायबाय मैगं ओमफ्राय आंनि भिडिअखौ नुफ्लांबायोबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट एन्ड शेयार खालामनायखौ बावनाङा नोंसोरबो आंजों होनफादो लोगोफोर लाइक साबस्क्राइब शेयार एन्ड लाभ इउ